बे समनि मोनसे गोनां खौरां एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशननि बिथां आफादगिरि रुजुग्रा मोसाहारिया गोनां बाथ्रा बुंथिदों। बे समाव एनआईए आरो सीबीआई केस नांना थानायफोरनि थाखाय जुजिनो थाखाय रांखावरि जे गोनांथि जायो। दा बेनि थाखाय बाहायनाय रांखौ बा खरसा जानाय रांखौ सोर बाहायो बेनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशननि बिथां आफादगिरि रुजुग्रा मोसाहारिया। नोंथांमोना मिथिगौ दे सासे सुबुंनाव जुदि केस नांगौब्ला बा केस नांनानै जुदि थायोब्ला बिथांनि थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जायो, उकिलनो होनांगौ जायो आरो गुबुन फारसेजों गोबां बिबांनि जामिननि थाखायबो थामहिनबा बेलनि थाखायबो बे समाव रांखावरि होनो गोनां जायो। दा बैफोर रांखावरिफोरखौ सोर बाहायो? थामहिनबा एक्स-एन-डि-बि फोरा जे एनआईए केस नांनानै दं, सीबीआई केस नांनानै दं। बे सीबीआई आरो एनआईए केस नांना थानाय बारग' एनडिबिफोर, बे एनडिबिफोरनि थाखाय जे गोनांथि जानाय रांखावरिखौ सोर बाहायो बेनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंथिदों जे बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय बे समाव गोनांथि जानाय सीबीआई आरो एनआईए आव गोनांथि जानाय जे खरसाफोर थामहिनबा बारग' एनडिबिफोर जेलाव जाय दङ बिथांमोननि थाखाय बे समाव गासै रांखावरिनि मददखौ बे समाव बिटिआर सोरखारनिफ्रायनो बाहायनाय जायो होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां रुजुग्रा मोसाहारिया। बिटिआर सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो। बिथां रुजुग्रा मोसाहारिया गोनां बाथ्रा बुंथिदों जे बे समाव एनडिबिफोरनो जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, सीबीआई नि केस नांनानै दं, एनआईए केस नांनानै दं, बिथांमोननि थाखाय उकिलनि थाखाय रांखावरिनि मदद हरनायनि बाथ्राखौ बुंथिदों बिथां रुजुग्रा मोसाहारिया। बिथाङा बुंथिदों आं मिथिगौ थामहिनबा जों मिथिगौ जे बिटिआर सोरखारनिफ्राय बे समाव गोनांथि जानाय एनआईए आरो सीबीआई केस नांनो थाखाय उकिलनो हरनाय रांखावरिखौ बिटिआर सोरखारनिफ्रायनो हरो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रुजुग्रा मोसाहारिया। आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे एनडिबि रिलेटेड सीबीआई आरो एनआईए केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदालत बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ। बिथाङा बुंथिदों जे समाजारि बिजोङाव खायसे एक्स-एनडिबिफोर दङ जाय बिथांमोना गावसोरनि क्रेडिटखौ मोननो थाखाय हास्थायो, लुबैयो। बिथांमोना समाजारि बिजोङाव गोबां बाथ्रा बुंनानै गावखौनो बा खालामो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रुजुग्रा मोसाहारिया। जाय बिथांमोना समाजारि बिजोङाव बारग' एनडिबिफोरनि जे खामानि मावनायखौ लानानै समाजारि बिजोङाव मेडियायाव बिथांमोना बाथ्रा बुङो। बिथांमोना गावसोरनि क्रेडिटखौ लुबैयो, क्रेडिटनि थाखायसो बिथांमोना बाथ्रा बुंथिदों, नाथाय सिंनि बाथ्राखौ बिथांमोना मिथिया, सिंनि बाथ्राखौ बिथांमोना फोरमाया। नाथाय बे समाव एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों जे बे समाव गोनांथि जानाय रांखावरिखौ बिटिआर सोरखारनिफ्रायनो हरो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रुजुग्रा मोसाहारिया। जोङो थांनाय 2020 मायथाइनि सुक्तिनि उनावहाय जिहेतु एनडिबि जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं, दफाफोर दं बा जायफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै बेखौ बिटिआर सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे एनडिबि रिलेटेड सीबीआई आरो एनआईए केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि
अफिस आदालत बा मकरदमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों नाथाय बे खोब माने दुखुनांथाव एक्चुअलि बेबायदि क्रेडिट पलिटिक्स थांनायखौ जों लुबैयाखै ओंखायनो जों दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै बिथांमोननि बा जायफ्रा दिनै जेल जानानै दं जायफ्रा दिनै गोबां केसफ्राव गोलैनानै दं आरो जायफ्रा दिनैहाय एक्स ग्रेसिया मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि थाखायबो जों सम्पुर्ण भाबे जिहेथु जोंहा दफाफ्राव जोंहा लिरनाय दंखायो सक्तिनि दफायाव जोंहा लिरनाय दंखायो बेखौ आखरे आखरे जाहाथे मावफुंनांगौ बे बेलायाव आरो लोगोसेयै जोंहा एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोननो जायफ्रा दिनै बैसो दङ क्वालिफिकेसन दं बिथांमोननो साख्रि थिसननांगौ बा पारामिलिटारियाव होनांगौ आरो लोगोसे आसाम स्टेटनिफ्राय जि पुलिस डिपार्टमेन्टआव दासिम जि माने 2% जि रिजार्भेसन होदों बिनि सायावबो जोङो आसामनि डिजिपि आरो लोगोसे एडिजिपि एसबि ब्रान्चनि बिथांमोनजों जों सावरायदों आरो बिथांमोनहा जोंनो थांनाय नैबे टेरिटरियेल आर्मियाव जि फुल आर्मिमोन बियो टेरिटरियेल आर्मियाव थिसननायनि थाखायबो थांनाय नभेम्बरनि 27 अक्ट'आव 27 अक्ट'आव जोंनो मोनसे स्पेसियेल डे हिसाबै बे रिलेखौ जोंनो होदोंमोन आरो लोगोसे दा आसाम सरकारनिफ्राय जोंखौ बुंदों डिजिपि लोगोसे एडिजिपि बिथांमोना जोंखौ बुंदों जे जायफोरा दिनै आसाम माबायाव मा होनो रिक्रुइट माने जानो थाखाय फर्म फिलआप खालामदों बिथांमोननि सम्पुर्ण डाटाखौ जोंनियाव बिदों जायफ्रा दिनैहाय माबा साख्रिनि थाखाय आवेदन खालामदों बेखौ जों दा हैनो थाखाय ज'जा खालामदों आरो जेसेबांखिनि जोंनियाव दा केस जानानै दं हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरनि केसफोरनि सायावबो जोंनो गासैखौबो डाटा होदों आरो जायफ्रा दिनै माने एक्स ग्रेसिया हिसाबै मोननांगौ मुंख्लंफोर दं बिथांमोननि माने जाय गैया डकुमेन्ट गैया पुलिस माने भेरिफिकेसन जायाखै रिपर्ट जायाखै दिनैसिमहालागै मोनाखै बिथांमोनखौबो सिनायथि होनो थाखाय जोंनो एक्स एनडिपिनिफ्राय गांसे माने मेम'रेन्डाम बा सार्टिफिकेट होनानै जोंखौ माने होनो खावलायदों दा बे हिसाबै जों दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि